खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामो। आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां माने जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैनाय प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामबाय आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम माने नायलांदो आरो लोगोसे भिडिअखौ बोरै मोनदों अन्नानै कमेन्ट खालामलायदो। बिदिब्ला फैदो बारा गोबाव खालामबाय थाला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। फुंजानिफ्रायनो मबाइलाव नांस्थाबना थालायबाय नै बेरे फुंजा माथ्र सिखारनांगौल' बिसिनानिफ्राय फुंजानि हांसोफोरनि गेलेनाय रोमाया आरसि बिस्कुटखौ जाबायरा साहा लोंनाय मानसिनि मादि खिनाय बायदि जना दोङो। सिबबाय थादो नै आरो साहा लोंबाय थादो। गोदान मेथड अन्थाइ सावना लानानै माने आथिं मानने गायोनो जादसोलै आब'जोबो माने सासेया बयामाव सोना दोनबाय संख्रि होबावनानै सिरखाखौ दा बेखौ माने एसे सान्दुङाव मोजां फोराननानै माने बेखौ जानो मोजां मोननाय जे गोरान माने फोराननानै दा एसे सिदोब दङ नालाय सिरखाखौ रुदोंमोन दा बेखौनो माने एसे फोरानहोनानै मा ओंखाम जाबाय जाखो नोंलाय मा ओंख्रि जाखो? मैगं जाखै आं आलु बाथोनसो जादों। आलु बाथोन आबौआ माने मुलि देनो नागिरदों आरो ना आबौ नैबे मानि मुलिलै मानि मुलि इयो नैबे माने खांथिंनाय हाग्रानि मुलि आरोना दा आबौआ बेखौ देनो नागिरदों माने मा नाम होनना बुङो आबौ बेखौ मुलिखौ मा नाम होनना बुङो? बर'आ खाराखो होनना बुङो। खाराखो होनो मायबा मायाव खामानि खाथियो आबौ? बेनोथ' मा बेमाराव खाम खाथियो? मायाव उदै बेमार आरो गारायाव लायो आं। अ गाराया रानो बेखौ लाबा गारायावबो खामानि होयोनो लोगोफोर। नै लोगोफोर माने बुट लाना फैनोसै आरोना दा ओंखामजों जानो बेखौनो बुटखौनो दखाननिफ्राय लाना फैनोसै दा बेनिफ्राय दा रुनानै जानोसै आरोना बिदिनो लोगोफोर लानानै फैबाय बुटखौ दा बेखौ रुनोसै आरोना रुनानै मा खालामो नायलांबाय थादो। दैखौ सोमबाय नियम मा फुदुंदों साहा? हा? दा बेखौ रुसिगोन आरोना लोगोफोर माने दा बेयाव पियास बानलु संख्रि होनानै दा जानोसै आरोना लोगोफोरनि आरो साहा लाल साहासो गाइखेर साहा नंबावा दा माने लोगोफोर फिल्म माने श' दं नालाय खाथियाव दा जि जायगायाव माने आङो हिरिम्बा बाथौ थानसालियाव थांनो नागिरदों ओमफ्राय थांनो नागिरबा बेनि खाथियावनो श' मोनसे दं नालाय बे माने फिल्म श' आरोना बेखौ नायहैनानै माने बिनि उनाव हिरिम्बायाव हाबफैनोसै आरोना लोगोफोर नायलांदो मादि माने खालामदों मादों नङा होमब्ला फिल्मनि हल नै माने दिनै खिथेर दङ बेनिफ्राय टिकेटखौ बेसे खालामदोंलै
60, 80, 100, 150 बेनिफ्राय गाबोन 600 सिनाखना हिरिम्बा मन्दिर खाथियावनो सिनाखना बरदानि मानसि उदुदन खालामो बरिया खिथेर दङ खिथेर हिरिम्बा बाथौ थानसालि दायो जोङो सिङाव हाबलांसै आरोना सिङाव हाबफैबाय जों दा माने हिरिम्बा बाथौ सिङाव हाबफैबा दा माने नै बायदि बायदि गायनाय दङ बिबार बायदि बायदि बिबार थारमाने बिराद बिबारा जा समायनाखा आरोना जोंबो माने बिराद गोबावनि उनावसो दिनै हाबफैलायबाय माने खाथिब्लाबो माने फैबांनाय जाया आरोना लोगोफोर दा नै माने ओरैनो टाइम पास माने एसे मा खालामनो होननानै माने खाथियावनो मानसि फैबाय थाखायो नालाय नै हिरिम्बा मन्दिराव बयबोथ' सिनायो जानांगौ हिरिम्बा मन्दिरखौ जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो थानाय खैराबारि जायगायाव दङ बे हिरिम्बा बाथौ थानसालिया दायो नै सेन्देलखौ दोनना लानोसै न'खौ दोनबाय दायो नै माने मन्दिर होनना बुंब्लाथाय हाबनाय लोगो लोगो माने एसेबाबो सान्थि नाङो आरोना गोसोखौ एसेबाबो मोजां मोनो बायदि मैया गायनाय नै बिबार मा बिबार दोङोथाय अनेक रोखोमनि बिबार दङ मा बुंबावनो मुंफोरखौ मिथिजोबा आरोना जायगायाव फैनानै जा मोजां नाङोना मोजा जायगाया बिराद मोजांथार थारमाने खाथिब्लाबो नै बैथिं नुदों बै नै खारलांबाय नैबे जिरायग्रा न' बैथिं माने ओरै बे गिदिंनो हायो आरोना बे बाउन्डारि बेनि गेजेराव माने फुख्रि खरसे खासियाव फैना फैयाखैबाथाय ऐनि नाया ऐनि बा मिथुना मा जाबाय थादोलै इयो गय जाय बिथिंनिफ्राय मोजां नुयो माने मन्दिरखौ मोजां नुयो नै नैथिंनिफ्राय आरो दा आं सिङाव हाबनानै दिन्थिबावगोन नैबे फुख्रियाव माने खासेवबो दं दे लोगोफोर खासेव आरो ना हगारनाय दं माने आदार होब्लाथाय फैयो माने सानाव दा गैथ'वा आदारबो लाबोफानाय जायासै जोङो माने आदार होबाथाय ओंखारबोयो आरोना लायनोसै आरो थारैनो माने फैनानै एसेब्लाबो सान्थि नाङो आरोना फैनानै बेयाव आरो नोंथांमोननो मोनसे देखायना होबावनोसै नै नोंथांमोना बेखौ नुबाय जानांगौ माने सासे बिमाया गथ' बानानै लानाय थारैनो जोबोद समायना बानायदों दा नै
जों ओइथिं ओरै एसे आगोलाव आरो दिन्थिबावनोसै नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम आं जाखिनिखौ हायो एसे देखायनो नाजागोन नोंथांमोना सोरबाफोर फैयाखैब्ला फैजायो नायफैजायो बे हिरिम्बा थानसालिखौ माने दा आरो फैगोन जानुवारियाव माने गल्डेन जुबलि दङ बेनिनो माने 50 बोसोर जानो थांगासिनो दं नोंथांमोना फैनो हागोन थारैनो माने नोंथांमोना बे थानसालियाव फैनानै गोजोनगोन आरोना दा नै माने आं नोंथांमोननो दिन्थिलाबाय थानोसै आरोना नोंथांमोना माने नोंथांमोननो भिडिअखौ एसेबां कुवालिटिनि होनो हायाखैब्लाबो माने नोंथांमोना जेन नायलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो बे भिडिअखौ माने बे फुख्रि माने हाखरनि खना खना माने बायदिसिना नै बेखौ मा बिफां होनना बुङोमोनलाय बेखौ गायफुबना होदों माने बेनिफ्राय नै नोंथांमोनाथ' नैदो औवाखौ नुबाय जानांगौ सोरबा सोरबाया नुवाखै आरो बेनि गेजेराव मोनसे मा मिथिबाय लोगोफोर नै नायदै नोंसोर मोजां मोनलायनाय मुंफोरखौ लिरना दोनदो फास नायनाय माबा माबि थारमाने औवा मोनसे थारमाने गासैयावबो आरोना माने हायोबा सायावबो गाखोनानै माने जेसेबां हायो थारमाने औवा बिजौल'सो मोनहैनो बाखि दं माने लोगोफोर बे सायाव गाखोनो हानायाबा होबायमोन बिसोर माने लिरनायखौ नै गासै लिरबोजोबनाय खालि नामल' आरोना लोगोफोर खालि नामल' नै बिसोरो दा मा होनना बुङो नै दा आरो नै बिसोरखौ नाय आरोना बे दुब्लि हाग्रा माने बेखौ मा होनना बुङो मा बिफां होनना बुङो बेखौ बोबाथाय आखाइ बौलांगोन लोगोफोर बे आखाइ बौवो आरो नै नोंसोरखौ माने जिं गायना दोनदों आरोना ओमफ्राय गोबां गोजान गोजाननि मानसिफोरबो बेरायनो फैयो नोंथांमोनाबो फैजागोन बेरायजाफैजागोन बहुत दिन उनाव फैनानै बोरै मोनखो मजा नांदों आरो मा बुंनो खाथिबाबो फैनाय जाया नालाय दिनै फैदों एसे बेरायनो इन्टारेस्टिं आरोना मोनाबिलिनि एसे बेरायनो फैनानै मोजां मोनो आरोना मोजां नाङो लोगोफोरनि माने नैखिनियाव जों दा नै जि जायगायाव दंना माने बेखिनियाखौ मा होनना बुंगोन मन्दिर बायदि नाङा आरोना माबा मोनसे पार्क बायदिसो नाङो माने नै मन्दिर दङ बाथौ सिजौ दं दंफां बिदि आरोना लोगोफोर माने पार्क बायदिसो नाङो आरोना जि स्टाइलनि बानायना होदों माने मानसिफोरा जोबोद बेरायनो फैयो माने गोजान गोजाननि आरो आं आरो नोंथांमोननो दिन्थिलांना होनोसै नोंथांमोना नायलांबाय था नटिसा setingnya nih sesar untungnya kasih sebenarnya bikin bar mana pakai bayi bipang ini semua mana zirega ada lagi sana ini sudah bibar kan badi kapnya bibar dong mana bibar jenis semua pilihnya lah itu zirega sini Ini dah mudah semua pilih sana. Ini si Muhammad Kabar. नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ सिङाव जों हाबनानै दिन्थिबाय माने नोंथांमोना दायो आरो मोनसे बुस्थु देखायबावना होनोसै माने नोंथांमोना नायलांबाय था हिरिम्बा थानसालि गोथैसि बावनाय नैबे जादों गोथैसि बावग्रा रायसनग्रा इसोर आरो माने न'खरनि माने खुलुमनो नागिरनाय बेबायदि नेरसोन मुसुखा बानायनाय जादों आरोना
बिथिं नै गेट सायाव मा लिरनाय दं गोजोन्थों खुलुमबाय गोजोन्थों थेंक इउ दायो जोंबो माने बारा गोबाव खालामबाय थाला माने खामानि दं नालाय आरो दायो मिथुनाबो माने एसे खामानि दं फैसा बरननांगौ दं माने दायो जोङो मोनालांगोन नङाब्ला बेनिखायनो माने एसे थाब थांसै जोङो थाब ओंखारनोसै माने जायगा खाथिनिनो जोंनि जायगा खाथियावनो बियो बिदिब्ला नोंथांमोनखौ थाबैनो माने लोगो मोनफिनगोन आरो नेक्स्ट भिडिअ आरो जायफोर नोंथांमोना गोदानै फैनाय आंनि चेनेलाव अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होदो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामलायदो बोरै मोनो बे भिडिअखौ नायनानै बिदिब्ला नोंथांमोनखौ फिन थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों थिनि थाखाय बाय बाय सि इउ